जिहेथु गोरबोनि बेरेमोदै हानि नोंखौ जा कमेडि सिमां नुदों दिनैहाय आं सिमाङाव जा मिनिफ्लांखाबाय। देदो खोन्थादो बोरै नुदों माबायदि मिनिथावना खोनासंनोसै। माबा नोंखौ आलुखौनो जुइस बानायनानै लोंनायसो सिमां नुदों। न'फ्रावनो लोंलाबायखान्दां बियो आलुफोरखौनो जुइस बानायलाबायनानै अलसियाया। बेखायनो आंबो सिमांफ्रावसो नुलायलांनोसै। थोद फाग्लि बेबायदि जालाबायो नामा आलुखौनो जुइस बानायना लोंनाय। नोंखौ बारा गेरेन्टिबो होनो हाया नालाय मानसिखौनो। हेलौ हानि गुड मर्निं हेभ ए नाइस डे। जिहेथु गोरबोनि बेरेमोदै हानि आं नोंखौ ना दिनैबो जा कमेडि सिमां नुखादों। देदो खोन्थालायदो मा नुदोंमोन नोंनि कमेडि सिमांखौ। नोङो ना आंखौ खावनानै लांनो फैलायथिदोंमोन। ओमफ्राय जोंनि गामिनि महिलाफोरा जा होसोबाय नोंखौ होसोबाय। मोनायासै दा महिलाफ्रालाय आंखौलाय बहा मोनहानो मोनहाखाया बिसोर आंखौ। नङा नोंखौ मोनहाबाय। ओमफ्राय नोंखौ खानाय सिनबाय सिन्देल गानहोबाय ओमफ्राय हासिबजों जा बुखाबाय महिलाफ्रा। जा फाग्लि सिमां नुखायो नोंखौबाथाय मोजांखौ नुफेरथारखाया। असाइस बासाइस सिमांल' नुथारखायो माथो नों आंखौ। हेलौ हानि गुड मर्निं हेभ ए नाइस डे। गुड मर्निं गोरबोनि दावदै जिरख'नाय आंनि बेरेमोदै। दिनैबो ना आं नोंखौ जा कमेडि सिमां नुखादों। आंनिखौ खोनासं आं दिनै सिमां नुदों आंनि खोनासंग्रो नोंनिखौ दिनै खोनासंथ'ला आङो। मा हानि नोंबो सिमां नुदों आरो दिनै देलाय खोन्थानायसाय खोनासंनि आङो माबायदि सिमाङा नोंना। आङो नोंखौ ओरैबायदि नुदों अमा बुरै बायदि गाल दाबनो सिम्पान्जि बायदि गोसोम दारि गोलाव नोंनियाव ओंखारफेरदों दिनै सिमाङावहाय। नों जावदों आरो आंखौ ने। जावनो मा जावलाबायनो बोरै जावनांगौ जाखो आंनो नोंखौलाय। नों सिमां नुखायाखै नों आंखौ ओरैनो इनसाल्ट खालामदों मिथिखादों आं नोंखौ। नों बुंबा सिमां जायो आं बुंबा जावनाय जायो आरो ने। आं मालाबा आलुखौ जुइस बानायना लोंफेरनाय हो मालाबा नों खावनो थांफेरनाय आङो हो माला सेन्देल गानहोजाया आंलाय माब्ला खानाय सिनजाया। नोंसो दाखालिनिफ्रायनो जावबोबाय थादों आंखौ दा आं खनसे सिमां नुनायाव बे जावनाय जाबावबाय आरो ने नोंना। दिनैनिफ्राय मिसा मिसि सिमां खोन्थाबाय थायोब्ला फन दा खालामखासै आरो गैला आरो सिमां खोन्थायाब्ला फन खालामना हमगोन मिथिबाय दोन।